माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फंखौ बरायना लाबावबाय अखाबो हादों रायजो राजाफोर मानो होनबा आं न' सिङावसो भिडिअ खालामदो दै अखा हानायनि जाहोनाव एसे दावरावबो जानो हागौ अब्लाबो आं एसे भिडिअ बानायबाय जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायगोन होननानै आं आसा थाबाय दिनैनि आपडेटआ मोननै जागोन दै रायजो राजाफोर जाहाथे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय अब्लासो बुजिगोन आंनि सावरायनो गोनाङा बेसो जोंहा दिनैनिफ्राय साननै सानथामनि सिगांनिफ्रायनो जोंहा बिथां रसमा ब्रह्म आब'नि गोबां फेसबुक इउटुबफ्राव भाइरेल जाबाय दंना बेनि सायाव गोबां रायजो राजाफ्रा फेसबुकावबो भिडिअ खालामनानै आपल'ड होखाबाय बा इउटुबावबो भिडिअ खालामनानै आपल'ड होखाबाय जाहाथे आं बेनि सायाव भिडिअ बानाया सानदोंमोन मानो होनब्ला सोरबा सासे सुबुंनि माबा मोनसे भाइरेल भिडिअ बानायनो थाङोब्ला फार्स्टनिफ्राय जोबजासे मिन्थिना लानाया मोजां बिनि थाखायनो आं बानायाखैमोन अब्लाबो गोबां मानसिफ्रा फेसबुक बा इउटुबफ्राव गाव गावनि फेसबुक चेनेल बा फेसबुक पेज बा इउटुब चेनेलफ्राव आपल'ड होनायनि थाखाय आंबो दिनै आपल'ड होनो होनना फैबाय जाहाथे रायजो राजाफ्रा बे आब' रसमा ब्रह्मनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय बिथाङा साननैसो सिगाङाव मालायफोरखौबो बेबायदि बिथाङा बुजायदोंमोन नाथाय बेखौ साननो थाङोबा बा बे भिडिअखौ नायोब्ला बिथाङा दा माने बेबायदि खारनो नाङा बा गुबुन हौवाजों गोसोथोलायनानै मोजां मोनलायनानै दोनखारलांनो नाङाब्ला बा अबेबा थाहैनो नाङा आंनिफ्राय बेखौनो सानो जाहाथे दोना बिदिबा भिडिअखौ नायना लाग्रोनि बिनि उनाव सावरायगोन आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि न'खर नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया जेन'बा नोंनि न'खरा नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया नङा होनबा सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों सोलाय जेनेबा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो बेनो आरो सोरहाबाफोर फिसा बिदि फरायफुनाय समाव बेबायदि न'खराव प्रब्लेम जादोंबा गोसो बायनो नाङा आरोना खस्थ'आ मोनखागोन जुदि फिसायानो बुजिथाराब्ला माथो खालामनो फिसानि फारसे सान नोङो जेब्लायबो आं फोरोंगोन आं बे फिसाखौ गोरों खालामगोन आं बे फिसाखौ खस्थ'यैबाबो आंनो ओंखाम दा मोनजाथों बेबायदि आं फोरोंगोन नैबेबायदि साननांगौ बाट नों गावनि फारसेल' साननाङा आंनि संसारा मानो बिदि खस्थ' आं मोजां लामा नागिरनोसै बिदि फिसाफोरखौ गारनानै न'खरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना गाज्रि डिसिसन लानाङा मा बुंबावनो आरो बेनोसै प्रब्लेम थायो सोरनिबा न'खराव बेबायदिनो थाखा फैसा बांसिनानो थाखा फैसानि थाखाय प्रब्लेम जायो खोथा मिलायलायै अनलायनाय गैयै बिदियावहाय नाथाय जुदि बिसिबो फिसायबो गोरोबलायोबा थाखा फैसाया फैयो आरोना नोंबो बेबो हेल्प खालामो खोथा मिलायलायो दंबा दं गैयाबा गैया बेफोरबायदि मिलायलायोबा थाखा फैसायाबो फैयो खस्थ'यैबाबो दिनै ग्रोब गाबोन ग्रोब बेबायदि मिलायलाङो स' माथो बुंबावनो बेनोसै गासैनिबो गोसोआ थिग जाजोबा एखे जाजोबा सोरनाबा माने हठात सानस'नो हायैयाव गोरोन्थि मावफ्लाङो स' गाज्रि मोननो नाङा दिनै आङो बेफोरनि बेलायाव खोथा बुंबाय आरोना सोरबा बुंलायगोन गावखौ सानाखै नोंबो बेबायदिनो जागोन सानसे
बेफोरो गासिबो इसोरनि माया इसोरा जा होयो बेनो आरोना इसोरा मा लिरनानै दोनदों बेनो जालाङो आरो जा जायो बियो गासिबो मोजांनि थाखाय जायो होननानै बुङो नाथाय बबेबा खामानियाव नोंनि रागा जोंनानै नोंनि कन्ट्रल खालामनो हायैयाव जाफ्लाङो बियो मोनसे एक्सिडेन्ट रसमा ब्रह्म आब'आ बे भिडिअनि गेजेरजों फोरमायदों दि बिथाङा गावनि हौवाया गोबां जुमाय लोंनानै न'खराव सान्थि गैया हिन्जावनो मा नांगौ नाङा बेखौ बुजिया गथ' गथायनो मा होनांगौ बेखौ बुजिया बिथाङा गोबां जुमाय लोङो गोबां बुजायबाबो बिथाङा गाराखै माबा माबि गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा जाहाथे बे भिडिअखौ जुदि फार्स्टनिफ्राय जोबजासे नायोब्ला बिथाङा दि बेबायदि आरोबाव नेक्स्ट बाराव सोरबा हौवाजों खारगोन बा बबेयावबा दोनखारलांगोन बेखौ साना मानो होनोब्ला रायजो राजाफोर बेनि फुल आपडेट मोनोबा आरो आं मोनसे भिडिअ लाबोबावगोन रायजो राजाफोर जाहाथे नोंथांमोना बे रसमा ब्रह्म आब'नि फुल आपडेटखौ नायनो बानायना थाबानो जाबाय आरोबाव मोनसे आपडेट दंबायो होदो बिदिबाना आरो मोनसे आपडेटखौ नायना लाबावनि बिनि उनाव सावरायगोन मोनगोन होननायखाय जोंबो नेबाय थाबाय बिनि उनावहाय जोंनि फनखौबो रिसिभ खालामासै जों गुवाहाटियावनो 6:30सिम थानांदों स्टेसनाव बारे बारे खबरथ' लाबाय थादोंमोन आरो फनबो सबबो फन हरबाय थादोंमोन गासै लोगोफोराबो नागिरनायावबो बिराद गोबां फैसा थांबाय लकेसन नायनायफोरावबो आङोथ' दायो मानसिखौ मोनोबा हमनानै दोन फैसाखौ जोंनो नांफिनगौ दा लोगोफोरा माने बे बुंदोंमोन सासे मानसिनावनो माने सासे एकाउन्टआवनो सासेनि माबायावनो डकुमेन्ट्सखौ ज' खालामनानै ज' हर होननानै बुंदोंमोन दा लोगोफोरा आंखौसो जादों मादों बुंदों दा आंखौसो केस होनो नायदों लोगोफोरा बहाबाफोर मानसिखौ नुयोबा हमनानै दोन मानसिखौ मोनखांनायनि उनाव सावरायनाय जागोन माने उननि समावहाय जोंनि बर' लाइमोनफोरखौनो बियो थगायबावनो हागौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों थाना पानारि पस्ट अफिस हाटिगर बिदिनो माने एयारपर्टनि साखरि होगोन होननानै लिंहरनाय जादों फैसा लादोंमोन आंबो केरालायावसो दंमोन केरालानिफ्राय इमारजेन्सि फैब्रबनायसोमोन दा ओमफ्राय 1 तारिखआव नामा मोनफैदों आं रङियायाव 1 तारिखआव मोनफैनायाव 31आव मोनफैदों 1 तारिखआव लिंहरदोंमोन इयो जइन जानांगोन 1 तारिखआव होननानै ओमफ्राय बिदिनो अखानायै फुङाव 1 तारिखआव फन खालामबाय फन रिसिभ खालामला ओमफ्राय रिप्लायबो खालामफिनाबो ओमफ्राय रिसिभबो खालामा बिदिनो दायो दिनैसिम खबर गैया जेबो दिनै दायो न'आव नागिरफैनाय जादों ओमफ्राय दा न'निफ्रायथ' दा बिमा बिफाया हगारना होबाय जेबो मिन्थिला बेबायदि होनना बुंदों आंनि मुङा थिलि नार्जारि आं बिजिनि जायगायाव मन्जिल ब्रह्मखौ आं दिनै नागिरफैदों फिसा फिसौखौ लानानै आंनि फिसाखौ थगायनायनि थाखाय आंहा दिनै बिफाबो गैया हौवा गैया बिराद मावरि आं खस्थ' मस्थ' मैगं फाननानैसो जायो बे आंनाव मबाइल नाम्बार हरलायनानै फैसा सोना हरलायनानै नंथारगौ मादै मानो थगायनो नोंनि फिसाजोनि नानिनि थाखाय आं होसोबाय नोंसिनियाव फैसाखौ आं लायगोन हरथारनांगोन नङाबा हमहैगोन मानसि थिंहरगोन बिदि होननानै आंजों नांलायहरदों बियो एयारपर्टनि खामानिखौबो आं होनदों जाम्बिबाबो आं मिथिखागौ जोंनि फिसाया इसेबां फरायदोंबाबो कम्पिउटार रोङा आरो नंखायसो बेफोर खामानियानो आं बुंनायाव नंगौ मादै होननानै आंखौ बुंहरबाय थाबाय थादों आं नांलायहरदों बिदिनो फारसेनिफ्राय बुंदों ओमफ्राय दा नै दाहार दुहार लानानै आं हरबाय दा आरो लोगोफोराबो बिनि सायाव बेखौसो जाबसिनबाय आं दा बबेनि फैसा मोननानै हरगोन आं नंगौखौ नंगौ होनबाय बेखौ बासायथारनांगोन बे मानसिया जोंनो नांफिनथारगौ फैसाखौ 2,30,000 थाखाखौ जोंनो नांफिनथारगौ जों थैनो हाया जों सानै लोगोआ थैनो हाया आरो लोगोफोरा जोंखौ हमदों बिनि थाखाय आङो बिजिनि जायगायाव नागिरफैनांगौ जाबाय गामियावबो खोनाफैबाय फालो 3 जोंजों टिम 3 जाबायनो थगायनाया दल 3 जाबायनो होसोबोबाय ओमफ्राय दिनै बिमा बिफायाबो आखायाव लायासै 7 बोसोर जोंनि न'आव गायाखै होननानै बुंबाय ओमफ्राय जों दा गामब्रा लाबाय गामब्रायाबो रायलायासै गामियाबो रायलायासै जों दा बे एबसु अफिसावसो जोङो बिसोर गामिनि एबसु अफिसावसो रायजो राजाफ्राथ' बे मन्जिल ब्रह्म होननाय सुबुंनि सायावबो भिडिअखौ नुखाबाय जाहाथे जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ
माबा मोनसे एयारपर्टआव मोजां जब होगोन होननानै बिथाङा 6 जन बर' लाइमोनफोरनिफ्राय सेंग्रा सिख्ला लानानै 6 जन बिथाङा 2,30,000 थाखा जादों होनना बुंदों। बिथाङा दा माने खारखुमानायनो दं, बिथांनाव फनबो नाङाखै। जुदि गाव गावनि हारिनि गेजेराव जुदि बेबायदि थगायलायोब्ला मा होननानै फोथायगोन ना रायजो राजाफोर? मानो होनोब्ला गावनि जुदि हारिखौ जुदि गावनि होननानै सानोब्ला जाहाथे सोरबा सासे बा सोरबा न'खरसेनि सुबुंखौ खैफोदाव खोलैनाङा। मानो होनोब्ला गोबां खस्थ' खालामनानै रां रुफा खामायो, बेनि सायाव जुदि सोरबा सासे सुबुङा जुदि माबा मोनसे दालाल खालामनानै जायोब्ला जोबोद दुखु मोनगोन। मानो होनोबा रां रुफा खामायनो थाखायनो गावनि न'खर संसार फिसा फिसौखौ गारनानै बाहेरायाव थाहैनो गोनां जायो। फिसा फिसौखौ गारनानै बाहेरायाव थानानै जुदि रां रुफा खामायनानै लाबोनानै जुदि फिसा फिसौनो होफैनाय रांखौबो जुदि सोरबा सासे दालालिया जुदि थगायना जायोबा बेसेबां दुखु मोनगोन ना रायजो राजाफोर। बे मन्जिल ब्रह्म होननाय सुबुंखौ आं बुंनो सानो, जाहाथे नोंथाङा जुदि जोंनि सोरबा सासे इउटुबार बा फेसबुकनि क्रिएटर बिथांमोननि भिडिअखौ जुदि नायनानै नोंथाङा जुदि नुफ्लांदोंबा, जाय सुबुंफोरखौ बा जाय लाइमोनफोरखौ नोंथाङा एयारपर्टआव जब होगोन बा साख्रि होगोन होननानै नोंथाङा रां लादों, जाहाथे बे रांफोरखौ नोंथाङा थाबैनो फिदिंना होनांगौ। नङाबा जुदि नोंथांखौ जुदि माब्लाबा सानसे जुदि संदाननानै मोनोबा खिन्थु रायजो राजाफ्रा नोंथांखौ मोजाङै हगारनाय नङा। नोंथाङा बेखौ बुजिना ला। नोंथाङा जुदि आथिं आखाइ दङब्ला गाव गावनो हायोब्ला खस्थ' खालामनानै बबेबा कम्पानियाव बा माबा मोनसे खामानि मावनानै जाहाथे नोंथाङा मालायनि बेबायदि रां रुफा खामायनायखौ थगायनानै बा दालाल खालामनानै जानो नाङा ना रायजो राजाफोर। ना मा होनो? बिथाङा जुदि बेबायदि जानो सानदोंबा बे गोरोन्थि। नोंथाङा जुदि दासिमबो जुदि अबेबा थाखुमानानै दङबा, नोंथाङा बे 6 जन लाइमोननिफ्राय 2,30,000 थाखा लांदों होनदों, जाहाथे नोंथाङा बेखौ थाबैनो बबेयावबा दङब्ला जाहाथे नोंथाङा बे रांफोरखौ मोजाङै मोजां घुरायना हो। आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय। आरो रायजो राजाफोर भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।